मोनसे सोमोनांथाव खौरां मासे अमा फिसाया गणेश बाबानि बादि सुन्दाय महर लाना जोनोम मोनदों। थारैनो सोमोनांथाव जाथायखौ मिन्थिनानै गोबाङानो सोमोनांदों। बे सोमोनांथाव जाथायानो जादों बाक्सा जिल्लानि बरमा जारिफार गामिनि धनन्जय ब्रह्मनि न'आव। बेखौ लानानै गामि ओनसोलनि सुबुंफोरनि गोसोआव मोनसे सोंथि सिखांदों। मासे अमानिफ्राय मारै बेबायदि महरनि अमा फिसा जोनोम मोनखो? बेबायदि सुन्दाय महर लाना जोनोम मोननाय अमा फिसाखौ गामिनि सुबुंफोरा लोब लोब नायनो फैदों। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा मिन्थिनो मोननाय बादिब्ला अमा फिसाया थांना थायासै। नायनो बिराद मोजां जागौमोन न'? गणेश फुजा होबाय थानायखाय जन्म होदों खोमा। बयबो होयोना? फै बयबो फै। जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नबेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन। फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नबेम्बरनिफ्राय जोबजासिम नुनो मोनगोन। 6 नबेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नबेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।